back to back बेनि उनावनो happy wedding फैगासिनो दङ जोंनिबो सानैबो जों ओरैबायदि खामानि मावगोन आरो गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ गोबाङानो दाबो दाउट जागासिनो दङ हाबाया सोरनि मार आं खोन्थागोन हाबाया जोंहानि न'आवनो बाद आंनि नङा ओरैनो न'आवनो साजायगासिनो दं सेंग्राफोरखौ लानानै गासैबो नर्मेल गासैबो नर्मेलै बेखौ लांनांसिगो बोखारजोब्बाय जाबाय हा बेफोरबो ओरैनो थाजोब्बाय बेनिफ्राय ताब दै जागोन बेखौ बाहाय होनानैनो फोजोबसिगोन धाबा ना बायलु निउ धाबा गोदान धाबा जोंना धाबाबो बानायखागोन जोङो बेल'नो बाय बिब्दि ओइ बेवहायथ' मेट नांगोन ना फुड मेट नांगोन ना बेवहाय अ गोजा कालारनि बेखौ बबावबा माबा खालामनानै होदो दे ओरैनो गास्लायस्लाय एसे डिजाइन खालामना होदो दे नैफोरखौ ओरैनो लाबोनाय जाबाय बबावबा डिजाइन खालामना होदो खैना जग्रायाव मोजांनो होजाया सानदों खैना जग्रायाव बेखौ होजागोन ना होजागौ एसे नादे होजागौ ओमफ्राय बेथ' दंबोयो बेफोरथ' दंबोसोयो बेफोरथ' दंबोसोयो ना गाइखेर खालामनो नङा खानांगोन गेटनि फुलाथ' समायबाय बेफोर समायगोन ना गोबाङानो हाबा नङा जाबाय थादों हेपि वेडिं गोथार जुलि बाद आंनि नङा दे बेक टु बेक आंनियाबो बेनि उनाव भगबाननि अननायाव जेबो जायाबो बेनिफ्राय सोरबा जोलोम जाबाय मा जोलोम जादों आं खोन्थागासिनो दङ बेनिफ्राय मैया मा जादों बेफोरखौ होदों नालाय कल फैदों आरो आंनि सेरावनो सासे गथ'नियाव ओइ बिसा मा जादोंलै मा फ्लेग थुजोबदों होननानै हाय बुद्ध धोरोम लादोंलै बिसा एसे गथ'आबो ओरैबायदि मिनिथावथाव बुद्ध धोरोम लादों होनना सासाबोनलै न' सेंग्राफोर जाया मिडियाम मा जादों दा बाथ्राया दा गोबाङानो आं माखासे गथ'फोरखौथ' बुंखायो ओरै जोंनि बोरमा साइडनि आंनि जानो गोनांखौ मोनथिनानैब्लाबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरा बिसोरो उमुकसो नाम लाया बहुत माने डिसिप्लिन गोनां गथ'फोर मोनथिगौ गोबां गथ'फोरानो सोरजो जानो थांगासिनो दङ मोनथिनानैब्लाबो गथ'फोरा भिडिअ'आव कमेन्ट बक्सआव हरा सोरबा सासे सानैया हरो बेनिफ्राय दा मा जादों कमेन्ट बक्सआव फैयाब्लाबो आंनि साननाय आरो कमेन्ट बक्सआव मैयाबो सासे फैदो जेम्सआथ' गिदिर गारि बायनो हाया एबाराव हिनजावखौ लानानै हिनजावनि फैसादो गारि गिदिर बायनो हासिगोन जोलोम जाखागोन बेखौ आं मोनथिखागौ आंखौ गाज्रि मोनग्राफोरा आं जेब्ला जुलि जागोन बेखौ मोनथिनानै दानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामखाबाय माने गिदिर गारिखौ बायनो हासिगोन दे एबाराव हिनजावनि फैसादो बेफोरबायदि जाखाबाय आरो मोजां मोनग्रा फंबाय बिनानाव आरो आंनि गिदिरफोराथ' गोबां मोजां मोनो गोबां सापर्ट खालामगोन गोबां मोजांबो मोनगोन आरो सापर्टबो खालामगोन नाथाय गाज्रि मोनग्राफोरा दानो जोलोम जाखाबाय जासागोन दे ना मा बे बेयाव थागोन गायाव थागोन एसे गोजौ जाबावा जागोन ना राजेश नायलाय नोंनि स्टाइल बायदि गामिनि हाबाखौ ग्रिन क्लथजोंनो हाबा बानायबाय जोङो टेन्ट हाउस भारा लाबालासिनो थाखाबाय आरो मोनसे बाथ्रा बे आंनि खास लोगो दिनैसिम आंहा रावबो माने लोगो जायो जोबलाङो जों सानैजों बेसेबां मोनो 2005 सानैजों मुसलपुर कलेजनिफ्राय बेसेबांमोन 2006 निफ्राय जोङो लोगो जायै
दा 2024 मोनफैबाय आंखौ ओरैबायदि हेल्प खालामो हेल्पफुल मानसि बे गय दंफांफोराबो बिसोरनि गोजा ओइ राजेश आंथ' गुबुनाव थायोना नोंसानि गय गोमोन गोजानाव हैलै होनना बुङोब्ला बे राजेशआ आंनाव गय दं गय फिथाइ होफैयो गोमोनखौ बेनिफ्राय बे गय दंफांफोराबो राजेशनि ओरैबायदि दिनैसिम बेनिफ्राय दा जोंनि सानैनिबो हाबाया माने समान जानो थांगासिनो दङ आरो बिसाराया थायै थायै हिनजावाबो मालाय साख्रि मोनबावबायसो जोंखौ मानसिफोरा हिनजाव मोनला मा मोनला गोबां मुगैयोना बेबारावसो खोन्थिगोन जोङो हेल्पफुल मोनसे गोबां लोगो मोनबाय आं दिनैसिम जों फिल्म बानायबाय जोखोम फिल्म जिनिर फिल्म बड'लेण्ड फाइटार उदांस्रि हर सान खामानि मावबाय ओरैबायदि तारिफ खालामनांगोन लोगोनि गेजेराव फंसेबो उल्था बाथ्रा बुंफेरा आंखो फंसेबो ना खामा हरनि दुटियाव सिखारनानै बबावबा गारि सालायना थाङो फिल्म शुटिं खालामनो दिनैसिम जों सानैबो जुलिबो जायाखै आरो जों सानैबो दा मोनसे टाइमावनो जुलि जानो थांगासिनो दङ बेनि उनावनो बेक टु बेक भगबाननि अननायाव जों सानैबो जेबो जायाब्ला भगबाननि अननाय होनना बुंनांगोन बेनियाबो काबिलियत गोनां जब मावनाय मोजां मानसि बेनिफ्राय आंनिखौ आं बुंथ'ला आंनिखौथ' जोनोम जाखाबाय कमेन्ट बक्सआवनो फैबाय आंनिखौ दानिफ्रायनो हिनजावनि फैसा दे एबार गिदिर गारि लानो हासिगोन दे होनना बुंहरबायानो आंखौ जोंबायानो माने मिथिबाय थारमाने माने जोनोम जाबाय गारि गिदिरथ' बायनो हायाखैमोन हिनजावनिथ' बायसिगोननि बारा जाबाय आरे गारि गिदिरालाय बायनो मा थांलै दानि सुजुगाव होननाय जों गिदिर बाथ्रा नङा लानानै मा लाब जानो जों बाङालिफोर बायदि जानो नागिरदों 800 सालायनानै बिजनेस मावनाय जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां मानसि दङ गुवाहाटीफोरावनो सिगांनि जाथाय लोगो नांबाय खेबसेनो बुरजा फैसा मोनबाय आंनि बाबुआ खोन्थादों खेबसेनो बुरजा फैसा मोन्दोंमोन इनि लोगोफोरा सब कारबायजोबदों बेनिफ्राय इ मा खालामदो कारबायालासिनो बेयो हाबायदो 2 खथा दिनै इयो करोड़पति जाबाय ओमफ्राय कारबायनाय लोगोफोरा बेनिया दिनै गुवाहाटीयावबो गैला न'आव फैजोबनांबाय कारबायदोंमोन बे बिजनेस खालामनो रोङासै देखायबाय सलायबाय खदायथ' फैसा नांगौ कारबायबा ओमफ्राय इ मानसिया गुवाहाटीयाव दा खामानिबो गैला न'आव फैनानै थाफैनो गोनां जाबाय इनि लोगोफोरा एडजास्ट गैला ओमफ्राय दिनै बाबुआ 2 खथा हाबायदोंमोन करोड़ टाकानि मानसि दाथ' आरो जोंनि लकेलाव बिदि जाना दं कारा जेनेबा EMI हरनाया माबा गारि गिदिर लायोना जों दा मान्थलि दरमा मोननो जों मान्थलिखौबो जों दाननो हायो 20,000 थेवब्लाबो जोंनो गिदिर गारिखौ नाङा सहसाव सहस नङा संसार सालायनाया बेफोरखौ सोर देखायो मिथिबायना ओरैनो सानफ्रोमबो मोनबाय थानाया दरमाजो हाया ओरैनो बायदिसिना खामानियाव मोनग्रा बिजनेसाव मोनग्रा गिदिर एभेलेबेल मोननाय बिसोरसो देखायो जियानो जा जोंनिया बेक टु बेक बेनि उनावनो हेपि वेडिं फैगासिनो दङ जोंनिबो सानैबो जों ओरैबायदि खामानि मावगोन आरो बेफोर जोंनिया सेम बिदिनो जाफिनगोन ग्रिन क्लथफोराबो खामानि होगोन जाबायना बुखा साजायजोब्बायनो गथ'फोरा जेरैखि जाया जासाबबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द